బార్డర్. मा बुंगोन सार, सरकारा बे समाव दिनै नैबे समाव लाना फैबाय, मा बुंगोन सरकारा, मा बुंगोन सार? बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय। मा बुंगोन सार? आरो सरकारा मा जेबो बुंगोन, मा बुंगोन, কি কব সরকার, কি কব? बेफोर जाय सिबिआइ केस नांनाय बिथांमोनाबो दिनै काजलगाव लानानै फैबाय। थारैनो गोजोनथाव बाथ्रा जे बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन। बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौ नाजायै नाजायै थांनाय दाखालि 1 मेयाव जेब्ला जों गोदान दिल्लीयाव थाङो, निउ दिल्लीयाव, अब्ला त्रिमुर्ति जोंहा सिएम सारनि रेसिडेन्टआवनो जों बेखौ रायलायो आबुङै। आरो बेवहाय जोंजों दंफायोमोन जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' आरो रोहन गोरा एमपि राज्य सभा आरो मानगोनां दिपेन बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारि, बिनवेल वारि आरो जोंनि गासै टिमा दङमोन। बेवहाय रायलायनाय जादों जे बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौहाय जे बिथांमोना गोबां सम जाबाय, जिहेथु बिथांमोननि टार्म्सआबो जोबनायहालागै सहैगासिनो दङ। बेनिखायनो सिफ्ट खालामजानायनि बेब'स्थाखौ जिहेथु जों सिगांनिफ्रायनो एपिल खालामबोबाय थादों। दा बेबायदि हिसाबै 1 थारिखआवहाय रायलायनायनि गेजेरजों बिथाङा उइदिन वान उइक जोंनि सिगाङावनो सार हिरेन्नाथ सारनो कल खालामबाय जे बिथांमोनखौहाय थाबैनो काजलगावआवहाय सिफ्ट खालामनांगौ होननानै। थिग बेबायदिनो बिथाङा खोथा होनाय बायदियै उइदिन वान उइक बुंदों। नै दिनैनि दिनै दिनावहाय बिथांमोना काजलगावआव सफैनो हाबाय आरो जों एक्स एनडिएफबि हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बाख्नायदों आरो जोङो दिनै बाख्नायनांगोन जोंहा दिनै बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमा सारमोनखौ आरो स्टेटनि सिएम सारखौबो जों दिनै बाख्नायदों आरो जोङो दिनैनि बे लाबोनायाव साबेसे फैदों आरो सोर सोर फैदों? दिनै बे लाबोनायावहाय गासै साबा दङ सिबिआइनि। गिबियावनो रिफिकां गयारि, ओमफ्राय जस बर', खरगेस्वर, ओमफ्राय आवगय, ओमफ्राय राजु सरकार। बिथांमोना साबाया दिनै मोजाङै मोजाङै सफैबाय आरो बेयावनो थाथ'सिगोन। नोंथांमोननि मिथिनायाव साबेसे फैगोन बेयाव? दायो साबा दङ। सिबिआइहा जोंहा गासै सयजन दंमोन। दा गुवाहाटिनि 7 10 एपिबिएनावहाय दङ जोंहा नाब्ला सारा, बिथाङा दङ। बिसोर गासै सा दमोन सिबिआइनि। नोंथांमोननि मिथिनायाव बाव लाबोनायनि उद्देश्यनि मिनिङा मा, उद्देश्यआ मा? लाबोनायनि उद्देश्यआ जिहेथु बिथांमोना बेयाव गोबाव जाबाय, टार्म्सआबो जोबहांनाय लागै सहैबाय, बेनिखायनो एसे मोजां अबस्थायाव, मोजां परिबेसाव दोननो होननानै बिथांमोनखौ लाबोनाय जादों। माखासे थाबोनाय माखासे एक्स एनडिएफबिनि जिखिनि केस जायफ्रा जेलाव दङ, बिसोरनि खबरा माबायदि? ओरैनोथ' जोंहा सिबिआइ हिसाबै सा दंमोन, दा सासेल'सै जोंहा नाब्ला सार। ओमफ्राय एनआइए हिसाबै दङ, एनआइएआव गुवाहाटियावहाय दङ सा 52, ओमफ्राय क'क्राझाराव सासे, ओमफ्राय नगाव जेलाव सासे। दा बिथांमोननि केसआ जिहेथु सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैबाय, दा स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआवहाय केस वाइस हिसाबै हरजोबनाय जासिगोन। दा जोंहा फैगौ 20 थारिखआव क'क्राझाराव दङ। दिनै क'क्राझारनिफ्राय 20 थारिखनिफ्रायनो जागायजेननाय जागोन। जों मिजिंथिदों 20 थारिखनिफ्रायनो बिथांमोननि केसाबो गासैबो पजिटिभ लाइनाव खारगासिनो दङ।